हरनि 11:30 12टा जानोसै नै बेयावनो जौ सेंग्रा सिख्लाफोर साथाम रावबो गैया। चिराङाव हर गेजेरनि समाव साथाम सेंग्रा आरो साथाम सिख्ला बिनि बागैबो दा उनाव जों सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोनाथ' ससियेल मिडियानि गेजेरजों सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा खारनाय आरो सोरबा सोरजोंबा दोनखारलांनाय बेफोरबायदि जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। थिग बेफोरबायदिनो आसारानि बरगयारि गोमाना थानाय जाथायफोरखौबो नोंथांमोनहा सिगाङावनो नुबाय जानांगौ। आसारानि बरगयारिहा सानै गथ'फोर दंमोन। सासेया 4 बोसोरनि आरो सासेया 2 बोसोर 2 दाननि। थ' दायो बेखौ BBWA हमना मोनबाय। बेंगलरनिफ्रायनो बेखौ हमना मोननाय जादों। न'खरनिफ्राय नागिरनो खावलायहरबाय थानायखाय BBWA माने संदाननानै माने बेखौ मोननाय जाबाय। आरो दायो बिनि हौवाखौबो लेंहरनानै माने हौवानि आखायाव गथायना होनाय जाबाय। दा सोंनाय फिननायाव बियो माने गुबुन हौवाजों खाराखै होननानै फोरमायना लादों। थ' बाथ्राया बेसेबां सैथो जोंथ' मिथिला नालाय दा बिनि हौवानो गथायना होनाय जाबाय। बिनि हौवा आरो बिनि न'खर आरो बिसोरनि रायजोफ्रासो मिथिसिगोन। बिसोरनो सोमजायना होनाय जाबाय। दा हौवानि आखायाव गथायना होनाय जाबाय। गाबोन समफोरनि गेजेरावनो बिथांमोना न' फारसे फैसिगोन। थ' रावबो हौवाजों खाराखै होननायाव माने मोनसेल' सोंथि फैयो आरोना, एसेबां उन्दै गथ'फोरखौ माने गारनानै मानो बेफोरबायदि बाहेरायाव बिदि खारामोन, बेसो मोनसे सोंथि जानानै फैयो आरोना। माने गिदिर गथ'बा बेलेग खोथामोन, खामानि मावनो थांदों होननानै। दा उन्दै गथ'फोरखौनो गारनानै खारदों, बे मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। फिसाजोफोर दङ होननानै जों खोनादों, बे नंमारगौ दा? औ नंगौ। बेसेबां बैसोनि बिसोरलाय? गेदेरसिना 4 बोसोर, सासेया 2 बोसोर 2 मास। गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आरो जों दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों BBWA आफादा। दा मोनसे गोदान जाथाय जानानै फैलायबाय। मानि बे जाथाया सिगाङावनो जानानै थांखानायमोन। दा बेखौहाय दिनै न'खरनिफ्राय एबा नैबे निजोम बरगयारी बिथांनि खावलायनायावहाय माने गामिनिफ्राय आसारानि बरगयारी सासे आइजोआ दिनै बेंगलर रायजोआवहाय खारखोमा बोनानै थाफैदोंमोन। बेखौ जों दिनै BBWA आफादा सं दाननानै बेंगलरनि सिखागुबि एरियानिफ्राय दिनै जोङो रिकभार खालामनानै लाबोबाय एबा हमनानै लाबोनाय जादों। दा बिथांखौ जोङो न'सिम दैथायहरनो सानदों, गावनिनो आंगो फिसायजों लोगोसे। दा गावनि फिसाया माने न'आव लांफिननो होननानै जोंनिसिम खावलायनायलाय जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजों गांसे लाइजामबो लिरनाय जादों। बेवहाय दिनै निजोम बरगयारी फंबायाबो जोंजोंनो लोगोसे थांफाखादोंमोन बिथांखौ लायनायावहाय, आसारानि बरगयारीखौ लायनायाव। दा बेवहाय गोबां आइजोफोर दंमोन। दा बिनि गेजेरावहाय बे बिथाङाबो बिसोरजोंनो थाफानानै दंमोन। बिथाङा सोरबा हौवाजों थाफायाखैमोन, नाथाय जोंनि मिथिनायावहाय जोङो माने सोरबा हौवाजों फैफादों बेफोरबायदि जोङो खोनानो मोननाय जादोंमोन। नाथाय दा जों दिनै रिकभार खालामनाय समावहाय जोङो आइजोफोरनि गेजेरनिफ्राय जोङो लानानै फैदों। दा थांनाय समफोराव बिथांनि माखासे भिडिअफोरा भाइरेल जाखादोंमोन इउटुबावहाय। दा नोंथांमोनहाबो मिथिखागौ जानो हागौ, सिंफोराव माखासे खोथाफोर थानो हागौ। दा जोङो माखासे सोंनानै मोनबाय। दा बिथाङा दिनैनिफ्राय बेफोरबायदि हाबाखौ मावनाय नंला, बेफोरबायदि आयेननि बेरेखा खामानि मावनाय नंला होननानै जोंनिसिम बुंनायलाय, आरो जोङो दिनै बेवहाय बेंगलरावहाय जोङो गासैबो खोथा बाथ्राफोर एबा जोङो गासैखौबो जाथायखौ जोङो सुद्रायनो हाया हिसाबै जोङो बिथांमोनखौ न'आव थांनानैनो गुवारै सावरायनानै लाहैनो थाखाय जों BBWA आफादा बिथांमोनखौ बिथोन होबाय। आरो जोङो माखासे बिथांमोननिफ्राय सोंनानै लागोन, बिथांमोनहा मा बुङो बेखौ नोंथांमोनहाबो खोनानो मोनगोन। आसारानि बरगयारिया माने खारनाया खनसेल' नङा, खननै खनथाम जाखाबायमोन होननानै जों खोनानो मोनदों। दा बेजों लोगोसे आरो सासे आइजो दंबावोमोन, बिथाङाबो न'आव थांफिनबाय। दा दिनै आसारानि बरगयारिया न'आव थांफिनैलाय न'खरनिफ्राय जोंनिसिम गले गले हांख्रायनायावहाय जोङो दिनै बिथांखौ गावसोरनि खावलायनाय बायदि जोङो संदाननानै दिनै हमनानै लाबोबाय। आरो नैबे जोंनि BBWA आफादनि अफिसाव जोङो गुवारै सावरायनानै बिथांमोनखौ गाबोननि दिनावहायनो एबा समफोरनि
साननैनि गेजेरावहाय जोङो न'सिम थांफिननो थाखाय बा लांफिननो थाखाय न'खरखौबो खावलायबाय आरो गावनिनो आंगो फिसायखौबो जोङो खावलायखाबाय। दा बिथांमोनहा थांफिनसिगोन। दा गासै माखासे दाय दसफोरखौ जोङो खावलायनो सानो, माने गावसोर न'आव थांनानै गुवारै रायजो राजाखौ लानानै सावरायनानै लाहैनायखौ जोंनि BBWA आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय, एबा जोङो बेखौनो न'खरनिसिमबो बे भिडिअनि गेजेरजों जोङो फोरमायहरबाय एबा बिथोन हरबाय। दा जोङो नैबे फंबायनिफ्राय जों माखासे स्टेटमेन्ट लानाय जागोन। बिथाङा फंनैसो जोंनि रायजो राजानिसिम। दा जोङो नुनायाव फंबाया माने सिगां समावहाय इउटुब चेनेलनि गेजेरजों बा सोरबा सासे इउटुबारनि गेजेरजों बिथाङा खावलायदोंमोन बै समावहाय गावनि आंगो बिसिखौ न'सिम फैफिननो थाखाय। दा दिनै मोनबाय बिथाङा गावनि आंगो बिसिखौ। दा बे खेथ्रआवहाय बे मोनफिननाय समावहाय नोंथाङा दा मा सानदों? नोंनि हिनजावखौ दिनै मोनफिनबाय, दा नों बै समावहाय जे नोङो खावलायदोंमोन न'आव फैफिननो, नङा होमबा? दा दिनै मा सानदों बिनि सायावहाय नों एसे बुंफोरनानै हरबानो जाबाय। आंजोंहाय मिलायनानै रुजु रुमु संसार जालाङो आरो थायो। आं बेखौ जेबो हेंथा होखाया, रायखायाबो। उनफ्राव आरोबाव माबाफोर जाबावोब्ला आं गनायनो हानाय नङा आरोखि, नेक्स्ट बाराव जाबावोब्ला। दा दिनै आं दिनै दायो गावगा मोजां मिलायनानै जायोब्ला दिनैनिफ्राय आं बेखौ आं अके। नेक्स्ट बार खालामोब्ला आं माबानानै गनायनो हानाय नङा आरोखि। दा दिनै नों लांफिनसिगोन नङा होमबा? आं दिनै आरो गाबोन समफोरनो आं न'सिम लांगोन, लांफिनसिगोन। बेनोल' आंनि फोरमायनांगौ। आङो बेंगालर बड' ससाइटिनि आफादगिरि नेहाथारिखौ आङो साबायखर बावहरदों। आंनि रिकुवेस्ट खालामनायावहाय बिसोरो आंखौ हेल्प होदों आरो मदद होदों। आं बिसोरनिसिम हाजासे साबायखर बावनाय जाबाय। जेन' उनफ्रावबो बिदि जेब्ला आरो हेल्प होबावो दस्राफोरखौ, बेलेगफोरखौहाय, बेनोसै आंनि खावलायनांगौ। आंनि मुङा सारानि बरगयारि। आङो दा बे आंनि हौवाखौ आं गारनानै फैदोंमोन खामानि मावनो होननानै। आं दा बे हौवाजों थांफिनसिगोन न'आवहाय आरो मोजाङै संसार जाहैसिगोन। दा जों खोनानो मोननायावहाय नोंनि हौवाया बुंनाय बायदिब्ला बा न'खरनिफ्राय बुंहरनायाव बायदिब्ला नोंहा सानै फिसाजोफोर दङ होननानै जों खोनादों। बे नंमारगौ दा? औ नंगौ। बेसेबां बैसोनि बिसोरलाय? गेदेरसिना 4 बोसोर, सासेया 2 बोसोर 2 मास। 2 बोसोर 2 मास। दा नों माबोरैथो नोंनि बे एथ्राब उन्दै उन्दै गथ'फोरखौ गारनानै बेबायदि फैया? बिनि बाथ्रा बुंनायाव आं सानस'नो हायैयाव बेबायदि खारनानै फैफ्लांबाय। नेक्स्ट टाइमाव आं बिदि खालामला। दानिया फैदो गुबुन मोनसे आयदायाव। चिरां जिल्लायाव हर गेजेरनि समावनो 3 सेंग्रा आरो 3 सिख्लाखौ हमना मोननाय जादों। बिसोरो माने लोंग्लुं जाग्लुं आरो माने आड्डा मारिनाय थासारियाव मोननाय जादों। रावखौबो बुजायनानै मोजां खालामनो हाया। अब्लाबो माने बिसोरनि बिमा बिफाया माने बेफोरबायदि जाथायफोरखौ खोनायोब्ला, बेफोरबायदिखौ मिन्थियोब्ला गोसोआव बेसेबां दुखु मोनगोन। जेखि जादोआ, नोंथांमोना भिडिअखौ एसे नायनानै लादो। हरनि 11:30 12 जानोसै नै, बेयावनो जौ, सेंग्रा सिख्लाफोर 3। रावबो गैया। ओरै नायलाय। ओरै नाहरसाय। सिख्लाफोर 3, सेंग्राफोर 3। नों बबेनिमोनलाय? सेरफांगुरिनि ने? गसाइगाव बारदे। गसाइगाव बारदेया खासियाबारिनि मोनसे गामियावसो, बेसेबांबा गोथौआव। हरनि 11:30 12 जाबाय नै। सेंग्राफोरजों 3, नोंसोर 3। ओमफ्राय नोंसोर दा अबहाय थांगौमोन? अबहाय थांगौमोन नोंसोरो? मारै थांगौमोन न'आवबा? सोर दोनलांगौमोन? सेंग्राफ्रा? ओमफ्राय नोंसोर खनबेसे जाखो बेबायदि बेरायफानाया सेंग्राफोरजोंहाय? बेयाव फैफेराखै? ओमफ्राय सेंग्राफोरजों बेरायनाया बेसेबां जाखो नोंसोरलाय? नोंसोर मारै बेबायदि आखललै? नोंसोर मा निसा लायो? नों मा लायो? नोंलाय? मा निसा लायो नोङो? जौ लोंदोंना लोङाखै दहाय? दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियानोमोन।
नोंथांमोना हासते रहे मुस्कुराते रहे खिलखिलाते रहे थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल